हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बड' लेंगुवेज जिके इउट्युब चेनेलाव फिन गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावनाय जाबाय। आसा खालामदों नोंथांमोना मोजाङैनो दङ। आंबो मोजाङैनो दङ। लोगोफोर नोंथांमोना जुदि फार्स्टआवनो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब, भिडिअ मोनसे लाइक आरो बे भिडिअखौ माबायदि मोनदों हेल्पफुल जादोंबा अन्नानै कमेन्ट आरो लोगोसे शेयार खालामनो होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। लोगोफोर जों दिनै नायनो नागिरदों भारत हादरनि माखासे बाथ्राफोरनि सायाव। भारत हादरनि गाहाय आबादफोरा जाबाय फारियै माइ, गम, साहा, खुसेर, फाथो, बेसर, कफि, जुखाम, नालेंखर, रबर, टिसि, मस्ला, हानि सबाय, सिबिं, हाइजें, दालि, सानफ्लावार, सादा, बज्रा, बार्लि, बुट, बानलु, कबि, आलु बायदि बायदि। बेफोरनो जाहैबाय भारत हादरनि गाहाय आबादफोरा। नेक्स्टआव भारत हादरनि गाहाय इन्डास्ट्रिफोरा जाहैबाय एलुमिनियाम, सिमेन्ट, साइकेल, अट'मबाइल, हासार, सोर आरो स्टिल, फार्मासियारि मुलिफोर, रेलगारिनि मुवाफोर, सिल्क टेक्सटाइल, कटन टेक्सटाइल, उल टेक्सटाइल, चेनी, ट्रेक्टर, जाहाज बानायनाय, फाथो आरि। बेफोरो जाहैबाय भारत हादरनि गाहाय इन्डास्ट्रिफोरा। बेखिनियानोमोन दिनैनि भिडिअआ। आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय। जायफ्रा जोबजासिम नायबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल। थेंक इउ।